गाव गावनि गोसथोनायफोरा बुंगोन मा आंखौ हाबा खालामदो होननानै अब्लानिया फिननाय होगोन मा सेंग्राफोरा हाबा खालामनो फैसा गैया हाबा खालामनो फैसा थाखा बेसेबां गोनांथि जायो नों बेखौ मिथिगोन नामा हाबा सोदोबा खुगायावसो बुंनो खहस हाबा खालामनो बेसेबां फैसा थाखा नांगो नों मिथिगोन नामा आरो हाबा खालामनाया एसेबां सहस नङा इदि होननानै बुंनो हा एसेबां सहस नङा हाबा खालामनो गोसो गैयाबा मा खर'नो गोसोथोयोलै हा मा खर'नो गोसोथोयो आरो नोंसोरो बैफोरबायदि लोबथिंनाय जाथिंनाय अबावबा बेरायथिंहैनाय अबावबा बाइक साखावथिंहैनाय बेफोर फैसायालाय अबेनिफ्राय मोनो बेफोर फैसाखौ अबेनिफ्राय मोनो हा बेफोर फैसाखौ नोंसोरो दिनैसिम सिगांनिफ्राय जमाय दोननाय मोनबा दालागै हाबा जानो मोनामोन हा दालागै हाबा जानो मोनामोन दालागै सानै साथाम गथ'नि बिफा जालांबायमोन नोंसोरो मिथिबाय सालाफोर आरो आं बुंखायो दिनैनिफ्राय बेफोरबायदि सेंग्राफोरा जाथिंनाय लोंथिंनायफोरखौ गासैखौबो बन्द' खालामदो बेफोर खरसफोरखौ हाबानि थाखाय दोनदो हाबानि थाखाय बुथुमना दोनदो बेरायथिं